मा बुंगोन दिनै जिहेतु इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय जोबोर मोजां मोनदों बेयाव फैनो मोननानै जोंखौबो चान्स होदों गोबाव समनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन खिन्थु फैनायनि लामायाव जेनेबा जोंबो नागिरै मोनबाय आंनावबो जों लोगोफोर ज' जानानै रायलायबाय जोङो दा टटेल आदिबासि लोगोफोर दङ संगठननि आरो जोंनि बर' दङ आरो बांगाल मुस्लिमफोर माखासे दङ आरो जोङो टटेल आंनि दा आखायाव ज' जों फैनाया जाहैबाय 371 आरो बिनिफ्राय आरो फैबावगोन जोंनाव जों दा सारजों रायलायबावगोन दसे रायलायनानै गाव माला समाय होनो हायो बेयाव जों एकदम 1000+ आसा दं आरो फैबावगोनखौ आङोथ' बिपि पार्टियावनो दंमोन जों गासिबो बिपि पार्टिनिफ्रायनो मानि थाखाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों निस्सय नोंसोरबो मिथिखासिगौ बे मानि थाखाय फैदों सारा मा मावगासिनो दङ बेफोरखौ नुहुरबाय जोङो इयुननिखौ सानहरबाय मा मावदों मा मादों बेखौ जों नुनानै एसे सिन्था खालामनानै सिङाव जों ज' लोगो नांनानै मिलायनानै बेबायदिनो ओंखारबोनाय जाबाय आरो सारजों लोगो हमनो थाखाय आंना सालाकाथि समस्ति औ ओरैनोथ' जेबो बिबान गैथ'आ बिपिआव जेबो बिबान गैयामोन थेवब्लाबो जोङो अनेक सिगाङाव प्रग्राम बानायनानै होबोदों आरो सालाकाथि समस्तियावनो गासिबो आङो मथा मथि गोबावानोसै बिपिआव मा मिजिं खालामगोन जिहेतु दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय मा मिजिं खालामगोन लाइमोनफोरनि थाखाय माबायदि हास्थायगोन लाइमोनफोरनि थाखायथ' सारानो बिराद सुबिदा होगासिनो दंखायो बेखौ नुबोगासिनो दंखायो जों इयुननि जेनेरेसना माबायदि जालांदों बेखौ सारानो बानायगासिनो दंखायो मोजां खालामनानै आरो दे गोजोनथोंसै नोंथाङा जिहेतु बिपिएफनिफ्राय फैनाय बिपिएफखौ बे समाव मा बिपिएफखौथ' मा बुंबावनो नोंसोरनो मिथिखासिगौ माबायदि परिबेस जागासिनो दंखायो गावसोरनो मिथिखागौ सिङाव मा सोलिगासिनो दङ दा बुंनोबो थाङा जेनेबा दुसिनानै लाब गैया मालायखौ जायखिया जों सारखौ मोजां मोननानै आखाइ हमफैदों आरो बेनोसै सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट 5 लिटार पेट्रल आरो गुबुन एजिउड गिफ्ट्स मोनफानो हागोन नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रोजासे रां केसबेक हरफिननाय जागोन 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंहा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।